मोनबाय दिनै जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मिडियानि गेजेरजों आर'नाइखौ लानानै जा राजखान्थिनि गाब फोनदों बेखौ जों गोख्रोङै सोंखाङो। जोंनि हारिमुनि सिनायथि गोथार आर'नाइखौ आर'नाइ महरैनो थानो होनांगौ। सोरनिबा राजखान्थिनि दखलाव लांनाया बेयो जोबोद दुखुनांथाव आरो गेदेर गोरोन्थि। दिनै बबेबा हानजाया बाहायदों, गाबोन गुबुन हानजाया बाहायोब्ला जोंनि थामोनथा जि.आइ.टेग मोननाय बर'नि गोथार आर'नाइनि सिनायथिखौ गाहायथाराव लाबोनानै जों गावनो लानाय जाबाय। ओंखायनो बेनिफ्राय आरो गुबुन हानजायाव जाहाथे गोसारबावा आरो गोरोन्थि खालामबावनो नाङाथों बेखौ गोख्रोङै खावलायो आब'आ। राजखान्थिया दिनै दं गाबोन गैया, बेनिखायनो रावनिबो दखलाव बे जोंनि गोथार आर'नाइखौ लांनो नाङा। जायफोरा बे गोरोन्थिखौ खालामबाय थाबैनो मिडियानि गेजेरजों निमाहा बिनाया गोनांथार। बेखौ आब'आ दिनै मिडियानि गेजेरजों खावलायो। गोजोन्थों।